फुरा मोखांफोरा गोजों गोजा आरोना न'आव सफैजोबनानै शान्ति जाखां लोंखां नोंथां दासो बार मोनदों मादि मोनखो गावनि न'आव फैनाय लोगो लोगो ओमफ्राय बिथाङा गायब आरोना आं नागिरबाबो मोनलायलायला ओमफ्राय पात्ता मोनला जोङो आरोना बे बिथांखौ खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान बेसनथमखौ फिन खेबसा बरबाबे सोरबा माजियाव जोफौ बारनाय महरला सोनाफोर दा मुगाय नेफायथ' नोंथांमोनहा थामना लानानै मिथिखाबाय जानांगौ जोंनो टारगेटआ मा अबाय थांनो नागिरदों बेनिफ्राय मेन थास' बिथ'रि खानाया सोनाफोर बेखौबो जों न'आव जाहैनानैसो खादों आरोना गोथाव मोनथारो नालाय बाय संजास्लाबनो हाला हजों संजाहैनोसै स' बिदिसोमोन आरो गथ'निया थाला साला मारि खाबाय ओमफ्राय हासबेन्ड दं नालाय आरो माथो थब्ला जुनाय थब्ला थिखोनायफोरा एसे खम जानानै दङ ओमफ्राय उपाय गैया गाबोन फैफिनगोन आरोना हरसेनि थाखायल' आंनो दा आखायाव जास्ट थफ्लाया बेल' जाहैबाय थांनोसै ओमफ्रायथ' गासिबो थांजोबगोन होनबाथ' थोनाय नङा साखा खब्बासो नालाय जोंना गारिया थोआ सनाफोर माखासे मेजिकजों थांनोसै पाब्लिक गारिजों ओमफ्राय फिसा फिसा गावसोर स्कुटिजों थांसै आरो सनाफोर फारि फारि मा देखायलांसै सनाफोर बेनिफ्राय ब्लगखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो बयसोनलामोन जोङो सुनायबानो जाबाय लामायाव जेबो देखायनो हायाबाबो सनाफोर सिदा स्थानाव थांनानै इन्टारेस्टिं खालामहैनोसै आरोना ब्लग्सखौहाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ आङो न'खौ दाख्लै माखासे ब्लग्स अबेबा ब्लग्सआबो खिथाखाबाय सनाफोर बेहायनो थांगोन दा फुरा बांसिन मजेदार जाबावगोन मानो होनबा दा लोगो आङो दङ हासबेन्ड जाय जोङो हाबा खालामनानै फार्स्ट टाइम बे न'आवनो थांदोंमोन सनाफोर स' नायलांबाय थाबानो जाबाय खाफालावथ' बारा मोजां नङानोसै होनजासै आंना मानो होनबा जेब्लानो नांगौ अब्लानो आं रिक्साखौ मोनखाथारा एकदम नेबाबो मोनबावासै आं मालाबा समाव नेयै थाबायलाङोबो दा हासबेन्ड दं नालाय इसिबां सिन्था गैया सनाफोर बिफा फिसा लायनो थांबाय आरोना बेखौ थांफानो मोननो नै बेहा हेब्रेगासिनो दङ आनैया ओमफ्राय इदि ओमफ्राय जोंहा इदि आरोना खार गोनां मानसिनि हान्थिनाय मा होननो साखा खब्बा खार फिसाजोआव फुरथियानो लानोसै ओमफ्राय माथो खालामनो सनाफोर बिदिबाबो गोजोननाय माने फरिखा जाहांबो जाबायना न'आव थांनोसै आरोखि बेनिफ्राय ओरैनोथ' न'आवनो थाहैनांगौमोन बोरायबा फैनो एबार स्कुल आरो फरिखा आरो बन्द' गैया एसेबो दिनै सनिबारखायसो जों थांनो नागिरदों आरोना सोनाफोर मोनफैलायबाय गाखोलायबाय बिफा बायनानै दोनखानाय गारियाव आरोना मेजिकआव सोनाफोर खालिसो एसे नेनानैसो खारगोननो आगोलनि ब्लग्सआवबो खिथाखांबाय आं सोनाफोर जोंना बास स्टेन्डआ बेयाव थायो आरोना बे बाजार खाथिनि पुलिस स्टेसन खाथिनि बे कालिमा मन्दिर शिब बाबानि मन्दिरा बेयावनो थायो जोंना बास स्टेन्डआ स' फैबाय नालाय बेखौ लालांनो मोजां मोनो आङो सोब कामना मोनलायलायो बेखौ लाबाथाय खारबाय जोंनाबो गारिया ओइ आदैया बिसा सिगां मिनिनानै थैगोन जोंनि अबस्थाया ज' थांनो लुबैबाबो मोना आरोना लामायाथ' जोंना फुरा क्लिनखा माने लामाया फिसायैनो ओमफ्राय गारि बारा भिर जाया आरोना माने मेन हाइरड नंला जाहैबाय नालाय बिराद मोजां आरो बिदि गारि फिसाल' सान्थिल'खा ओमफ्राय हारसिंबा एसे गिनो ओंखारो स्कुटिफोरजों सुनसान जायो एसे गेजेराव बिफां लाइफां बिराद दङ नालाय जुनारफोर बेबायदिनो खालि आरोना ओमफ्राय बेयो बर' गामि जाहैबाय एसे न'फ्रा एसे भाग औवा बारि आरिखौ मोनलाङोना बेनिफ्राय गेजेर बर' गामि गेजेर मुस्लिमफोरनि गामि होननाय जासिगोन आरोना ओंखारबाय गारिनिफ्राय ओमफ्राय इसोरबो थागथि सफैबाय फिसालामोनहाबो उदैया अरबायलायनो फिसालाना जाल्लाथार फुंलायबायनो गांबेसे जाखोनो परथा गांनै जाबाय न'आव ओंखाम जाबाखै ओमफ्राय आङो ओरैबायदिखौ जानो लुगैदों आरोना गोदै एसे जानो लुगैदों बेखौनो एसे जाबाय बेजों आंजों खावसे जाबाय आरो बिफा फिसा बैसोना गाइखेर लायनो थांदों सोनाफोर न'आव लोगो मोनसे सिदा मोनफैबाय सोनाफोर गामियाव जोंनि रिगि रिगां थिङा नायदो हाबजोब्बाय मानसिफ्रा जोंहा बिमा फिसा लेले लुलु थाबायोसोलायनो लेट जाबोबाय आरोना सब हाबजोब्बाय 7 मानसिया जोंबो हाबनोसै मन्दिर ओम नमः शिवाय इसोर मा मोनफैनानै दुस्थ' खेला जाबायानो नोंहा ओइ नोंथां बेहाबो होनोथ' आबै थुदो आबै दं थ' लाजिदों बावबाय बियो एबार गोसोआव थाबाय थासिगोन इसे थुदो सौफैबाय नालाय आरो माथो सोनाफोर हिनजावफोरनि खामानि आथिं आखाइ सुखांबाय जास्ट आङो ओमफ्राय मा खालामनो आखायाव लाखो नोंथांमोनजों सेयार खालामलांसै आरो मा देखायलांनो हायो आङो न'आवहाय सोनाफोर आंथ' आगोलावबो हम टुर लाबोखांखाबाय आंना देखायनो लागा इसिबां न'बो गैया मालायबालि थाखो बिल्डिं गाखोनानै देखायनो जेबो गैया जा दं बेखौ देखायखांखाबाय आरोना नोंथांमोननो सोरबाफोर नायाखैबा नायहैबानो जाबाय आङो देखायखादोंमोन आगोलावहाय भिडिअ नायहैबानो नुगोन न'नि पिकचार होनानै आङो होखादों ओमफ्राय दाबो नायदो आङो मा खालामनो हायो आरो दा
आलदा आलदा देखायनोसैलाय ब्रा इन्टारेस्टिं खालामनानैहाय ओमफ्राय आङो नै लोंनो थाखाय जोङो माने माबा लाबोखादों लिकुइड जोंहाबोथ' गाइखेर मोनला दाना ओमफ्राय मा होनो आरो मायाबो गाइखेर मोनला नैबे एक्सट्रा बेनिफ्राय नै माया बेखौ एवगासिनो दंमोन जों फैबाथाय मुलानो न'नि मा संगो देखायलांसै आङो बिथांमोना बिदिनो एसे रेजें दंथ'यो ओमफ्राय नै बियो टमेट'जों ना बे सासे गथ'आ माजों थाग्रा गथ'आ संखाबाय मालाय अदाबाव आं फैबा बेबो गर गोदौगासिनो दंमोन सनाफोर दोनफैबाय नै लकेल टमेट' नालाय गोजा जाया जोंना गोथांसोमोन टमेट'आनो बेनिफ्राय माबा मोनसे मोनबाय होनबावदोंमोन ओमफ्राय नैहाय दालि मोनबाय जाहैदों ओमफ्राय नै बैसागो थैसागोफोर नांगौ जाहैयोना जोंना एकदम न'निसो नालाय नै जा सक एमावानो आरोना न' टेनसन ओमफ्राय बिबैया जौ संनाय जाया नालाय ओमफ्राय बिराद गोबाव थांसिगोन बेनो बिथांना साफासो नुवाखै जेरावखि थाया उटपाटां होसो दाउआ होसो हमनो आम लोंदो सना लोंदो नैबेनो जोंहा इसा सनाया टमेट'जों ना संग्राया अदाबावनो ओमफ्राय इसानाहाय जोंना बाबुआ माबा जाया नालाय नाखौ ओंख्रिनिखौ बदमाइसा बिनि थाखाय एकदम एक्सट्रा बिदि आरोना बिराद अत्याचार मारै दं नोङो मोजाङै दङ नै बिराद जोंहा सिलाफोरखौ सक लिरबायसै हाफ्रा एकदम सका इसा जोंनाव फैनानैसो आंहा फैबाथाय आराम थाफैनो मोनलायलायो आरोना नङाबा बिबैयाबो बेसा बुरि मानसिना हाख'वा जायो दा एकदम स्रां थाफैनो मोनो आरो बिरादनो नाथाय सका लिरजो आरो बिफाया होनलायबाय जोंना एसे सिलाखौबो फुरा लिरजोब्बाय होननानै दा देखायगोन आं सिला माने लिरजोब्बाय जोंना सकानो नायदो अराबाबो सका ओमफ्राय फैस्लाबनो मोनि मालायनि गावनि बारियाव एकदमबारे मा दं नोंथांमोननो आङो नेक्स्ट भिडिअआव देखायजोबगोन आरोना दा बारा देखायनो हाला सनाफोर मा गोजोन आरो बिथाङा गावनि न'आव फैनानै गोजोननायानो आलदाखा नङा होमबा सनाफोर अबायथो टाउनावलाय जोंहा गामियाव देरनाय टाउनावलाय बहा गोजोननाय मोनो ओमफ्राय उफाय गैयियावसो जोङो थायो आरोना नायदो ओमफ्राय बिनि गोजोननायखौ हाथायानो लोमला दहाय ओमफ्रायनो खना खनला फुख्रि खना माबा खना एकदम बेरायथिंगासिनो दं आरोना बिथाङाहाय ओमफ्राय आंहालाय हिन्जाव मानसि बहा बिदि खिथु खारफाबाय थानो मोनो सनाफोर आङो मा होनो साहाखौ बाम्बार फुदुंनानै लोंनानै लागोन गावनि न'आव फैनाय लोगो ओमफ्राय बिथाङा गायोबा आरोना आं नागिरबाबो मोनलायलायला ओमफ्राय ओंखाम जानो टाइम जालायबाय एकथा बारलायबाय गैया बोरै बिफाया मा बिफाया मालाय एकदम न'आव फैनायखौ दादा गिरथारसै ना आं मा मिथिगौ पात्ता मोनला जोङो आरोना बे बिथांखौ ओइ सोरनिबा फुख्रि सारनायावसो खावब' जिरायनो दंहैयो ओंखाम जानोसो फैदो मानसि दादागिरि बिलाय जोंखौ पात्ता होथारला दासो हां मोनदों होननाय बादि दासो बार मोनजादों होननाय बादि उल्था बाथावनो बेसेबांबा गोजानावसो दंहैयो नै आरो फिसालायाबो खारलांदेरबावबाय नै बाबा नों गस्ला दखान सोलायलांमोन आं बिसोर सानैखौ न'आव फैबाथाय कन्ट्रल हाथाराहाय बोरैबाथार सानैबो फै गस्ला गानस्लायनानै थांनांगौ ना नोङो मबाइलखौ लांफानाङा न'आव थाफैदों बारजा मोजाङै आं बेहाय नोंखौ फ्रेस खालामनोसो लाबोदों मबाइल अत्याचार गैया ओंखाम खुरनानै होनो नागिरनाया बिपदसो जा होंगो दोंगो मालाय जोंनाव बिसो बाथाबलायबायबा आंजों जारलासो फैदो बिफाखौ रायनाया ओमफ्राय जोंबो एकदम बार जानो होननानै दुब्लि उलांगायावसो ओंखारबोबाय आरोना मालाय फुख्रि सारनायखौनो फिसाजो आंना दैयाव गलांसिगोन बिमाया भिडिअ बानाय मामा बिसोरनाव हानहरदोंबाय बेजों बोरै थांगोन नुबाय फैनानै बेसे दासो हां मोननाय बायदि मोनलायदों नामा बिफा ओंलायबावसो बेस्रा अन्थाव बाथाव खफा थाबाय थानानै जिउनो ओंखारखाबायमोन आङो गावहासो गावखौ फैया आंथ' माना खालामाखैना गावहासो फैनानै गोबाव थाफैबानो जायो माथो जाखो बैयो मानो मबाइलखौ लायाखै आं लाजिनोसो ओंखारबाय बिमायाबो मबाइल भिडिअ बानायनाय फिसालायाबो नायनो होननानै फैदों फिसालायाबो माबा बिफानि मबाइल पाबजि जों थैसिगोनसो क'क्राझाराव थाहैनानै बिसोर बोरैबा जाजोब्बायसो होनजासिगोन आरोना सनाफोर ओमफ्राय जोंनि खाथि खालानि दुब्लि आरोना बेफोरो जोंनि दुब्लि नङा ना सारनायखौ एसे नायनानै फैनो र' गामिनि आब'मोन सारदोंनो फै बाबा बार जानांगौ नोंखौ बार जानो लाबोनाया एसे माइन्ड फ्रेस जानोसै जै रुमाव हाबफैफिनबाय आरो ओंखारनाय गैला फरिखा जोबजासिम गैला फरिखा जोबबासो हां मोनसिगोन दाबो बिफा फैयाबाथ' जोङो बिदि ओंखारनायानो नङामोन मोजांबो मोनगोरगारो बिसोरो ओंखाम जागासिनो दङ सिंग्राबो लाबोदोंमोन नालाय दासो जाखांबाय ओमफ्राय ओंखामबो उखैयाखै आरोना जोङो ओमफ्राय बिबैमोन ओमफ्राय माबा बिसोर सानै गथ'आ ओंखाम जागासिनो दं आरोना ना सारनायखौ एसे नायहैनोसै आंबो ओमफ्राय देखायनायाथ' आं मानसिफोरखौ देखायला बायनो बायो बोरैबा मोनो आङो ओंखारनो लुबैयो थायोना नाखौनो एसे देखायनोसै आरो नोंथांमोननोबो बैनो जाहैबाय जोंना आं दहाय हब्रा बोनाया बेनोमोन ओमफ्राय ओरै फैनानै ओरै फैबाय आरोना हाखर हालालै जों गामिया जोंनाथ' न' सेर सेरावनो हाखर हाला नै
ना सारनाया मालाय बेनोमोन मा जाखो माखौ लाजिलायखो थौ आं गाबगुफुरखौ फिसाजो आंना मानसिफोरखौ सिनायाखै ना नुफेरा होंगो दोंगो हर आं मानो हर लाबो ओइनि मालाय मोजां ना मोनदों मा होनदों बवालि ना बवालि आयै बांद्राय मोनाखै ने ओमफ्राय ओरै ना फिसा जों गामियाव बिदि मोनलाबायो थाबथां थिबथां ओमफ्राय ओरैबो दंबावोसो मालाय नै गैलालै फिसाजोनाव जोंसो हायथालायसिगोन बिमाया भिडिअ बानायबायनानैनो ना रानदों आबो बुलायगोन नामा बुलायनो हासिगौ ज' जानानै कमि हयमर नामा आब' आं बोखागोन दे बुलायबा इयावनो मोनबाय आरो बे आं दा खिथानाय नाखौ आइदै मेंगुलायबाय नै गोजौ गाहाय कादं माजर माजे हरु आलि बेलाय माथो आं मालाबा अबेबा भिडिअआवबो खिथादोंमोन सोरबा नायफ्लांबा जों गामिथिंजाय ना माने गोजां बोथोरावसो गायो आरोना नै गोजां बोथोरनि माइ बर'धान ना बिफा रनजित बर'धान रनजित एकदम माने माइरं हा बिगासेयाव 40 मन नायदै ओमफ्राय जोंहा गोदो सिख्लायाव ओइ माबा सान्दुं गोसानिखौसो गायनानै जाबोफेरदों आरोना देनां आहा सोला रिटायार फैबा जोंहा बेफोरखौ गायनानै जानोसै ना मा होनो नोंथां ओलायबावसो बिदिखौ बुरै माइ गायनानैसो जाहोबावगोन जाहैदों मा जाबावगोन थुदो जि मोजां मोनदों फिसाजोआ बाम जाबावासो आंसो मेंगुजोबलायबाय ओमफ्राय बेहा मेंगुबावा फुरा मोखांफोरा गोजों गोजा आरोना न'आव सफैजोबनानै सान्थि जाखां लोंखां नोंथां दासो बार मोनदों मादि मोननो बेस्रा गाव लुनाय न' थानो मोना मानो मोना बर्थमान माथो खालामनो गोबावजों खनसे फैयो अब्लाबो नै जोंना अबस्थाया नोंथांमोनाथ' मिन्थिखायो मारै दङ जोङो बर्थमानाव फिसाजोआबो नायलाय आंना एकदम माजों गेलेयो एकदम आजादि गेलेनाय आरोना बाबा दा हब्रा मा खालामनो ओमफ्राय आगोलावनो आङो न'खौथ' देखायखाबायानो सोनाफोर इलु इला जोंनाव जेबो बिदि देखायनो लागा गैया नर्मेलि जेखौ थोजासे आरोना ओमफ्राय देखायबावनांगौ लागा बहुद दङ आं नेक्स्ट ब्लगाव फुरा देखायगोन बिथांनि खय बिगा हा दं मा दं सब देखायजोबगोन खय बिगा हा दं नों खिथा लादोब्रा र' खय बिगा हा दङ जोंनाव सारलाय दा सोरबाफोर ब्लग्सखौ दोनथ'नोसै आङो बेखिनियावनो बांद्राय गोलाव जाबा नोंथांमोना बरिं मोनगोन ना बेसे गावनि न'आव थांनानै देखायबाय थादों होननानै गाज्रि मोननो नांला ओमफ्राय जाय बेखिनि ब्लग्सखौनो फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो ओमफ्राय गाज्रि मोनदोंबा डिसलाइक मानो होदो आरोना ओमफ्राय मोजांथार मोनदोंबाथाय शेयार खालामना होदो लाइक कमेन्ट खालामनानै गालांबानो जाबाय ओमफ्राय आंना बिखुनजो बिमाया बैथिं जाखांनानै रेस्ट लाजोब्बाय ओमफ्राय नै ओंख्रिया दहाय आं देखायनायनिफ्राय आरो बांसिन मोनसे दंबावोमोन नारजिजों अमा बेदरबो दङमोन गोजां आरोना मैया संनायमोननो ओमफ्राय बिथांनि नामाव दोनदोंमोन आरो ओमफ्राय जाबाय आंथ' बारा जानो हाखाया बाट बिराद गोथाव मोनो बेबो जाखांबाय सोनाफोर स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय